खुलुमबाय आंनि Jobanivlog channelखौ फिन खेबसे बरावबाय सबाय मानसि जिउखौ बानायनाय महर लानाय सोनाफोर दाम गैयिनिफ्राय ब्लगफोरा जोबोद सोलोंमान जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो ओमफ्राय जोंनि हालतखौ नुखाबायना मोसा जों नैबे जोंनि न' सेरनिनो माने सेरद्रायबो नङा एसे जानगाराव थाबायनानै दसेनो मोनफैयो बे जायगायाव मुर्तिखौ माने लांनो थाखाय तैयारि खालामबाय नालाय DJ रमेश DJ थमेश माबा माबि दामगासिनो फिसाजोआ खोनाहैनानै आंना नायनो आरोना ओमफ्राय उफाय गैया आङो थाबायनानैनो लानानै फैबाय आरोना DJ रमेश दामगासिनो दङ ओमफ्राय कपिराइट फैगोन नामा सनाफोर बेनिखायनो आङो भइस होबाय आरोना एकदम स्ल' खालामनानै ओमफ्राय नै सासे पुलिस सिकिउरिटिबो फैबाय माने बेफोरखौ गारिनो थाखाय ना सनाफोर जोंना एकदम मोनसे जायगायाव जमा जाग्रोयो आरोना स' बे जायगायाव लांनो थाखाय थिखांबाय ओमफ्राय बेहायनो जों खारबोथारबाय आरोना जि मजा लानानै नायदों गावहाबो ओमफ्राय नै सासे खुरिया जोंखौबो फोथा सोथा फोननानै होलांबाय आरोना सिन्दुरजों जायनो फैयो बेखौनो फोननानै होयो आं फास्रा थास्राबो लायाखै जाय ब्रुङैनो फैखादों आरोना नायनो होननानैहाय ओमफ्राय बेवहाय जोंना बर'फोरा इसिबांथ' फैया माने नायै थांबाय खुलुम थांबाय जाहैदों ओमफ्राय आं फैबा सानैसो दंमोन आरोना ओमफ्राय जों फैनायजों बिसोर थांनायजों ओमफ्राय जों बिमा फिसा दसे थाबाय मानो होनबा फिसाजो दामनायखौ बिराद मोजां नायदों नालाय नै मोसानायफोरखौ DJ रमेशफोरखौ नायदोंमोन नालाय सनाफोर बेनिफ्राय जोङो न'आव थांफिनबाय बेनिफ्राय थाङै थुङै जोङो बिजिनियावसो सौफैफिनबावबाय आरोना आइखौबो जाला बुद्रुनानै लाबोबाय आङो माने आङो सिख्ला समावहाय खुनु बेला मुर्ति गारनायखौ नायफैफेराखै आरोना सनाफोर बे बिजनियावहाय जों मुर्ति खुलुमनो फैयो बेरायो थांफिनो खिन्थु भासानि समावहाय मालाबाबो फैफेराखै आरोना बेसेबां मानसि जायो बेसेबां मुर्ति जायो मोनबेसे मा जायो खोनायोल' बिराद भिर होननाय ओमफ्राय आङो दा गथ' बानानैबाबो माने नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै आं थिग टाइमावनो दङ जखन आं नुफेराखै आंबो नायनोसै होननानै मा गोसो जाखो आंबो फैबाय आरोना बे न' खाथिनि मुर्तिखौ नायखांनानैहाय आइखौ हुलुस लेंहैबाय रिक्सायाबो दंखायोमोन नालाय गामिनि सासे आदा फैबाय आरो नै सनाफोर होंगो दोंगो मानसि गावबागाव DJ रमेश सोरनाबा DJ माबा माबि एकदम DJ मदि बायदिसिना दाननाय आरोना ओरैबादि एम्फौ बादि मानसि फुरा फिल्डआनो फिलापखा आरोना सनाफोर ओमफ्राय नै अखाबो हादोंमोन नालाय अबेबा गेजेर हाब्रु दंमोन आरोना ओमफ्राय आंबो फैफेरा हिसाबै नायबाय ओमफ्राय नै बेनिफ्राय आंहा फिसाफोरखौ एसे बासायनानै लाखिनांगौ थान्दा बरफफोरनिफ्राय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनखौबो नायथोंसै साननानै बेखौ शेयार खालामनानै भिडिअ खालामबाय दे सनाफोर आङो आइजों बाबुखौ साइडआव गारबोथ'नानै मोनसे जायगायावनो था होननानै आरोना ओमफ्राय आं हारसिङै उब्रेनो भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय ओरैबादि उल्लुखा पाट्टा आंबो केमेरा स्टेन्ड दङ थेवबाबो बेफोर बुस्थुखौ लाबोनो बावनानै आखाइजोंसो नै आखाइ गोजौ खालामलायनानै आं केमेराखौ थिखांलायनानैसो भिडिअखौ बानायबाय आरोना ओरैबादि आंबादि बावदिया जाम्बि मानसि मोननाय नङा आरो मा बुंनो सनाफोर फिसा गोनां जाहैबायना मा थफ्ला लानांगौ मा मानांगौ बावगोमालाङो आरोना उफाय गैया दा आंना जुदि केमेरा स्टेन्ड दंमोनबा ओरैबादि सुन्दर जागौमोन गासिखौबो गोजौनिफ्राय देखायबावनो हागौमोन आरोना आङो अरजाला दे सनाफोर बेखौ नायलांदो आरोना फारि ओमफ्राय सोरनि जायगायाव बोरै गारो बबे जायगायाव जमा खालामो नायफ्रांदोंबा कमेन्टफोर गालांबानो जाबाय आरोना जोंनिया बे जों गोदो फरायनाय बिजनि बान्दब HS स्कुलावनो बेनि फिल्डआवनो माने जमा खालामो आरोना गोदोनिफ्रायनो जाहैदों फिसा मुर्तिफोरखौहाय मा होनो गावबागाव खाथि खालानि दैमाफ्रावनो गारहैयोमोन खिन्थु गिदिरफोरा बेफोरखौ माने सेस बेहाय जमा खालामनांगौ आरोना नै ओमफ्राय हाब्रुआबो मालाया माखौ लायो आं हाब्रुखौबो लाफायो आरोना सनाफोर ओमफ्राय सिनायनाय मानसिफोरबो एसे लोगो मोनदों आङो रायलायदोंबो सोरबा आरो सोरबा साइडआव नुनानै ओरैनो बुंदों जाहैदों आइयाबो नुदोंनो
आंबो मिथिथावथाव ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबा माबा होनो बे जाय बेफोरबायदि नाम्बारफोरखौ होयोना बेहाय आं खबर लानो सानदोंमोन आरो ना माने मोनबेसे मुर्ति जादों होननानैहाय माने अबेबा गारिफ्राव नाम्बार सिथाबनाय गोजा दंखायो आं नुदोंबो ओमफ्राय अबेखौबा नुवाखै आरो ना आङो 1 2 3 4 बेबायदि दंखाजोबो आरो ना ओमफ्राय आंबो एसे फेसखौ देखायनानै भिडिअखौ खालामबाय आरो ना सनाफोर नायदो सोरगिदिं मानसि ओमफ्राय मा होननानै बुंनो जोंनि बर'फ्राथ' बांद्राय बेहाय ध्यान होआना दर्शन जानानै थांफिनोल' एसेबां मजा लानानै जेनेबा मुर्ति गारनाय मा गारनायखौ जोङो पालन खालामाना सनाफोर ओंखायनो बर' मानसि गैया आरोना खम साइडआव दङबो दख'ना गाननाय आरि गोबाङानो दङ खिन्थु बेवहाय जाखिनि नुदों बांसिनानो बाङालि मानसिफोरहाय सनाफोर आयु माने बोथोराबो बिराद स्रां स्रांमोन आरोना माने बाङालिफोरा बेखौ बिराद माबा होयोना बिमा दुर्गानि फुजाखौ बिसोर बिराद ध्यान होथारोना बिसिनि मेन फुजा होननाय नङा होमबा सनाफोर बेनो ओमफ्राय आंबो बाङालि नङाबाबो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनानै फैबाय आरोना बयबो डिजे रोमेस जाबाथाय आंहाबो बिराद गरम जायो आखाइ मा होनो बिखुङावहाय फिसा गैयामोनबा आङो ओरैबादि बारल'नानै मोसाफासिगौमोन डिजे रोमेस जासिगौमोन आरो आंबो ना दिमागानो आंना डिजे रोमेस जागासिनो दंमोन ओमफ्राय नै दा लांनोसै फारि फारि फार्स्टआव जमा जाग्रोयो नालाय जमा खालामग्रोयो ओमफ्राय लांफिनसै ओमफ्राय माखासेया थेवबाबो फैगासिनो दङ जोबनो थाङा ओरैबायदि आरो माने नै बेबायदि सेल्फि स्टिकआबो जागौमोन ना स्रां स्रांनो बेखौ नुनानैसो गोसोखांनो रोंबावखादों आङो ओमफ्राय नङाबाथ' बावगोमानासो दंखायोमोन आरोना आङो आखाइजोंनो आंना माने गोसोबादि सिङाव ट्रोप गोसोबादि सायाव ज्राव बहननाय माने बेबायदि गैलाया आरोना आयौ दोबै मानसियानो आंना ओमफ्राय दिमागाव मा फैदों मिथिबायना सनाबाय फटखरि आरो बमा थरसे बेरनांगौबा गैलालै बे जायगाया बाङालि हारिफ्रा सानलायलायबाय आरोना आङो ओजोंदि आंबो दङमोन ओमफ्राय आंखौ नायदो फास्रा गोजा लालायनाय ओमफ्राय एकदम दहाय फोथा दाग्ला फुननायानो दं आरोना ओमफ्राय फिसा बानाय आरो सोरबा जि नायबाय आंखौ मा एसे भिडिअ खालामदों फिसा बानायनो उख्राय थांदों बिदि सानदों खोमा आरोना उफाय गैया ओमफ्राय फिसालायाबो गेजेर फन हरलायो आंखौ बिथिं थांबाय सानदों खोमा नै बिबै फिसौ लिलौलौ दं आरोना इसोरो आंखौ नेगासिनो दङ आरो आइयाथ' फारसेथिं बारा गसंनोबो हाया उननोबो ओंखारलायलांबाय आङो ओंखायनो खबर लाफिननानैसो बिसिनि सेराव फैफिनबाय आरोना नै आइसक्रिम जानानै ओमफ्राय गस्ला दागा नांनानै दंमोन आरो आंनाव आइसक्रिम बिखुमाबावबायसो जाना फिसालाया ओमफ्राय दै आरिबो फानदों दैबो गाङोना जोंहाथ' लानानै फैखादों नायबायलाय सनाफोर बर'फोरबो एसे नायदों आरोना थेवबो बेबायदि डिजे रोमेस बिदि मजा लानानै खालामा आरो बुहुदानो टिम बाय टिम मोसायै फैदों ओमफ्राय आंना गोसो गुदुंना थानो हाया सनाफोर बिराद मोसानो लुबैनानै दंमोन आरोना आङो ओमफ्राय उफाय गैया बोरै मोसानो फारसेथिं फिसाबो बानाय बेनिफ्राय नै फारसेथिं लांगासिनो फारसेथिं फैगासिनो सोरबा ट्रेक्टरजों लाबोयो सोरबा ट्राकजों लाबोयो एकदम नैबे ट्राकजोंमोन आरोना बिराद गिदिर मुरथिमोन बियो ओमफ्राय बेहायल' नायफैदों दे सनाफोर बोरैथो थांनो जोङो दुनालि दैयाव गारहैजोबो आरोना जमानो ओमफ्राय बेलासि खाथारबायमोन ओइ नै 7 नाम्बार ना मामोनथाय बियो ट्रेक्टरजों थांनाया ओमफ्राय बेलासि खाबाय आरोना बिदिनो बेलासि खाथारो बुस्थुआ एसे फुङावनो मानि थाखाय जमा खालामहोआथाय बेबायदिनो जेब्लायबो मोनायावसो आरोना मालाबाथ' हारसा जानायबो खोनायो आरोना मुरथि आरिखौ दैयाव फोजावहरनायाव मा जादों मा मादों एसे गाज्रि घटना जानायबो खोनालायलाङो भगबाननि गेलेनाय आरो मा जायो जों बारा मिन्थिला बेनिफ्राय बै समाव बुलायदोंमोन दे आं बेखौ भिडिअ लाहरदोंमोन जौ सौबो लोङोना दाबायदियावहाय एसे बिसोरो फुरा इन्जय खालामोना बैयावनो बुलायगासिनो दंमोन आरोना एसे बाङालि मानसिफोर आरो सेंग्राफोर जोंनि बर'थ' बेयाव गैखायानो होनजासै खम खाथार आरोना बारा नुखाथाराखै आङो बे बुलायनायखौ एसे भिडिअ लाहोदोंमोन आं सिनायासै आरोना एसे आंहाबो कन्टेन्ट मोनगौमोन ना नायदै ओमफ्राय जोङो जाय लामाजों फैदोंमोन बिजों थांफिननो हाला ओरैबादि भिर जाबाय माने थांबाथाय गाफ्लेजाखागोन आरोना जोङो ओंखायनो जोङो नै फारसे उनथिंजायनि लामाजों थांसै होननानै ओंखारहांबाय आरोना सनाफोर माने बेलासिबायमोन नालाय आरो दा रिक्सा मोनगोन मोना मालाय दिनै बाङालि थाङालिफ्रा रिक्साखौनो सलायखायाखै नङा होमबा ओंखायनो नै लाइन जाजोब्बायमोन लांनो थाखायहाय बे उनथिंनि नाजारा आरोना
आगोलथिंथ' जायगायानो गैखाया ओरैबायदि थोन-थोनखा ओमफ्राय आंनि फिसाफ्रा आइस्क्रिम दावराव जालायगासिनो दङमोन ओरैबायदि बिमाया जेरावबो सुख सान्ति गैया आरोना एसे सान्ति ब्लग्स बानायनो सानबाबो गैया एसे लाहरबावबाय आङो नै अहाया मोन्दों आङो बिराद गोगोम दामनाय देनायबाथाय आंहा एकदम माने जायगाखौनो एरायलांनो बायो आरोना ओरैबायदि फाल्थुखा आंबो ओमफ्राय नै लोब नायनो फैगासिनो आरोबाव मानसिफोरा जोबनो गैया आरोना माने बेवहाय ओरैबायदि आंबो फार्स्ट टाइम दे सनाफोर बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना आङो फार्स्ट टाइमखौनो खालि सोदोबसो मोनफैबाय जोङो ओमफ्राय बेयावबो जानाय लोंनायनि एसे फिसालाया माने बन्दबस्त खालामगासिनो दंमोन आरोना मा जागोन मा मागोन होननानैहाय जों हालाय लांला मेंनाया सफैबाय आरोना जोंहा ओमफ्राय जेबोथ' जाबासै नालाय न'आवनो साहा लोंहैसै मोखां जों जोंख्लाबबोजोब्बाय मोखां सुथ'वाखै र' एसे लाथ'नो लुगैदों आरोना आरो फोथा मोनथ'नाय नंला एसे गोबाव जासिगोन लोखि फुजायावसो मोनबा मोनसिगोन लोखि फुजायावथ' न'आव गावबागाव थुनानै लानांगौसो नङा होमबा ओमफ्राय ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आङो बेखौनो शेयार खालामबाय आरोना थांनायथ' जायाखिसै दिनैहाय ओमफ्राय आंना बे ब्लग्सआ सानसे उनावसो आपल'ड होनाय जासिगोन आरोना मानो होनबा आंना ब्लग्स रेडि जानानै दंखायो सनाफोर गाज्रि मोननो नाङा आरोना नायलांबानो जाबाय फारि फारि स' दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय मेंबोबाय आरोना शुट खालामैनो